खुलुमबाय। दिनै मोनसे टपिकखौ लानानै जोङो नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो बेहाय जोङो मोनसे क्लियारिफिकेसन बाथ्रा रायजोफोरनि सिगाङाव होनो आवगायबोदों। थांनाय 21 आगष्टखालि आसाम सरकारनि जि मोनसे फर्थ ग्रेडनि इन्टारभिउ जालांबाय आरो जोंहा थार्ड ग्रेडनि मोनसे आसाम सरकारनि इन्टारभिउ जानांगौ दंबावो। बेखौ लानानै जोंनि ओनसोलाव बा बिटिआरआव गोबां अपजिसन आरो गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सरकारनि सायाव मोनसे सोंलु बा बिथांमोना मोनसे प्रपागान्दा रायजोफोरनि गेजेराव दैखांदों जे बिथांमोना बुंदों जे बिटिआरनि बा बिटिसिनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ आसाम सरकारा लानानै थांजोब्बाय, बिथांमोननि मथे जासिगोन, बिटिआरआ जेबो मोनसे पावार गैला, बेबायदि मोनसे रायजोफोरनि गेजेराव प्रपागान्दा बा रायजोफोरनि गेजेराव मोनसे भुल मेसेज होनो थांदों। बेखौ जों दिनै क्लियारिफिकेसन होनो नागिरदों। खुनु बिदि जायाखै। जोंनि बिटिआरआव बिटिसिनि जिथु मोनसे सुक्ति, बे सुक्ति मथेनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ बिटिसिआवनो एडभार्टाइज जागोन, बिटिसिआवनो इन्टारभिउ जागोन आरो फैबाय थानाय समाव बे जेरै जोंनि सुक्तिनि दफाफोर दङ बेबायदिनो जागोन। बरन्स दिनै बिटिसिनि रायजो राजाफोरा लाब जादों। मानो लाब जादों? जों बुंदों जे आसामाव ओंखारनाय जि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बे आसामनि पस्ट, बे पस्टआवबो बिटिआरनि बा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा एप्लाइ खालामनायनि सुबिदा मोनदों आरो बे पस्टफोरखौ इन्टारभिउ लानायखौ जोंनि बिटिसिनि सिङावबो इन्टारभिउ फाथिनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेहाय जोंनि गथ' गथायफोरा, जोंनि आनएमप्लयमेन्ट जायफोर सुबुं बिथांमोना इन्टारभिउ होनायनि सुबिदाखौ मोनदों। जों बुंनो सानो जे बेहाय जोंनि ओनसोलनि जायफोर इन्टारभिउ होगिरि बिथांमोना लाब जादों। माब्रै लाब जादों होनना बुंबा जे आसामनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआवबो बिथांमोना बाहागो लानो मोनदों आरो जोंनि बिटिसिनि जानो गोनां थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बाहायबो बिथांमोना बाहागो लानो मोनगोन। बेखायनो जों बुंदों जे जोंनाव थाखानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ जोंनि बायदिनो जागोन। आरो दायो जोंहा डिपार्टमेन्ट वाइसै जोंनि जिहेथु 40था डिपार्टमेन्ट जोंनाव दङ, बे 40था डिपार्टमेन्टनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जा मोनसे पस्ट, बे पस्टखौ जोङो दायो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एसआइउ एप्रुभेल नि थाखाय फाथायहरबाय आरो बेखौ मोनबाय माखासेखौ आरो माखासेखौ मोनाखै। डिपार्टमेन्ट वाइस बिनि इन्टारभिउआ जालांबाय थागोन। इडुकेसन डिपार्टमेन्टआव माखासे होनाय जाबाय, भेटेनारि एन्ड फिसारि डिपार्टमेन्टआव माखासे दा इन्टारभिउ जादों, स्पर्टस डिपार्टमेन्टआव जागासिनो दङ, एपइन्टमेन्टल'सो होनो बाखि दङ। गथिखे जोंहा सिस्टेमा जेरै दङमोन बिदिनो सोलिबाय थादों। बेयो मोनसे रायजोफोरनि गेजेराव बायदिसिना भुल मोनसे मेसेज होनानै जोंनि सोलिबाय थानाय मानिजाथाव प्रमद बर' बिथांनि सरकार, बे सरकारखौ गुबुंले खालामनायनि बादै जेबो गैया। जों दिनै क्लियारिफिकेसन होदों जे जोंनि ओनसोलाव थाखानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआ जोंनो होगोन आरो जोंनि बायदिनो जागोन। आरो नोंथांमोना मिथिगौ जे आसाम सरकाराव जानाय जा मोनसे इन्टारभिउ, बे इन्टारभिउआव माखासे काउन्सिलफोरा एनअसि होयियाव बिथांमोना दिनै गावसोरानो लस जानाय बायदि मोनसे फिल खालामदों आरो बै ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै इन्टारभिउनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों, खारन बिथांमोना एनअसि होयियाव। दिनै जोङो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरा डाबल लाब जानायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै क्लियारिफिकेसन होदों जे जोंनि ओनसोलनि बा जोंनि बिटिआरनि जा मोनसे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बेयो जोंनियावनो दङ। दायो आसाम सरकारनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जा मोनसे इन्टारभिउ जाबाय थादों, बेहाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोराबो बाहागो लानो मोनदों। बेखौ जोङो जोबनायाव जोंनि मा होनना बुङो चिफ मिनिस्टार, मानिजाथाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो धन्यबाद होयो। थार्ड ग्रेड एन्ड फर्थ ग्रेडनि थाखाय डिपार्टमेन्ट वाइस जागोन। मथा मथि जोंनाव 3000निख्रुइबो बारा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड दा जोंनाव जागोन, डिपार्टमेन्ट वाइस जागोन। गथिखे बियो फेस बाय फेस। डिपार्टमेन्टेलि जानो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो बेनि थाखाय रेडि जागासिनो दङ। जोंनाव बियो अलरेडि डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफैजोब्बाय। जोङो साननैसोनि गेजेराव जोंनि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बेखौ फाथिगोन।